इसोरनि रायजोआव दिनै आंखौ काउन्टिं खालामनो आरोबाव फैगौ बे मा काउन्टिं खालामनो फैगौ सोर नाम्बार 1 फोरबोनि बेबस्थायाव दं गैया नायनो फैगौ सोर फोरबोनि बाथ्राखौ मानिदों मानियाखै मानिदोंब्ला बिनियाव आत्मानि फिथाइ दङ आमेन दाबो जों मिथियाखै नामा जिसु ख्रीष्टआ मोनसे दृष्टान्त होदोंमोन आरो बे मोनसे घटनाबो जादोंमोन जेब्ला जिसुआ जेरुसालेमनिफ्राय जेरिख'आव थांदोंमोन अब्ला फांसे गेरेमसा दंफां नुहुरबाय आरो बे दंफाङा दुमब्रुसोनो राइटारा दुमब्रुसो लिरदों आरो बे दंफांनि सिङाव थांनानै नायब्ला बिलाइनि अनगायै फिथाइ थाइसेबो नुवाखिसै आरो जिसुआ बुंबाय आं फैनायाव नोंखौ राननाय नुथोंसै आरो सानथामनि उनाव जेब्ला जिसुआ फिनबाय सोलोंग्राफ्रा गोजाननिफ्राय नुहुरबाय जायखौ जिसुआ बुंदोंमोन आं फिननायाव नोंखौ राननाय नुथोंसै दंफाङा रानमारबाय मा दृष्टान्त बिलाय बिनि दृष्टान्तआ बेनो जाया फोरबोनि बेबस्था बा बिनि बाथ्रायाव थानाय नङा बिनाव आत्मानि फिथाइ थायनाय नङा जायनियाव आत्मानि फिथाइ थायनाय नङा आत्मानि फिथाइ गालातियान्स चैप्टार 5:22 नाय 9टा आत्मानि फिथाइ दं जों गोग्रोमना नायनांगौ सैता आंनियाव थाइसे फिथाइ दङ सेथि फिथाइयानो अननाय बे अननाया आंनाव दंना गैया आं बेखौनो बुंनो हास्थायबाय दा अननाया गुदि खामानि मावनांगौआ आंनि खामानिया रिभलिउसन चैप्टार 2:4-5 आव इफिसियान गिर्जाखौ बुंदों जेब्ला पद्मा द्वीपआव जेरै द्वीपआवहाय बाला आरो अन्थाइल' बेवहाय कारादण्ड हैदों आरो फुङाव सान्दुं दुंनानै सान हाबनायसिम दुंखावो दुष्ट मानसिफोरखौबो गारनानै दोनैनायाव बेगेंजों बिगुरजों रानख्लाबनानै थानाय आरो अन्थाइ बालाल' जिसुनि सोलोंग्रा जनखौबो दोनैदों अब्ला जेब्लानो दोनैबाय जिसुआ जोमै दाखासेखौ बिनि सायाव खोबहैबाय आरो बिनिफ्राय अखा थुप थुप गहोबाय जोमैखौ धन्दर खालामनानै 7टा गिर्जाखौ दिन्थिदों आमेन हान्थु खरायनानै अख्रांथि नायहरनायाव 7टा गिर्जा सेथि गिर्जा एफिसियान एसेबां गाजा गोमजा रंजा बाजा आरो बिसोरो एसेबो गाज्रिखौ मोजां मोना लिरजोबदों गाज्रिखौ मोजां मोना आरो सोरबा फैदों थुनहरजानाय नंगौना नङा बेखौबो आनजाद नायदों अब्ला ज'ना रंजादों हायो इफिसियान दिनै सोरगोआव अब्ला जिसुआ बुंबाय ओइ जन अब्लाबो आं बिसोरो रायथिनो थाबाय सिगांनि खामानिखौ नागारबाय बे अननाय माबोरै नागारखो गोसोखांथों गोसो सिलायथों नङाब्ला आं गोख्रै थांनानै गासाखौ बिनिफ्राय बोखारसिगोन आमेन जों बायनाय आं दा बे अननायनि खामानियाव अननायावनो जोबथादों अब्ला आं दिनै ख्रिस्ट'निब्ला आं बिनि थिननायखौ मानिखागोन आरो जायफ्रा ख्रिस्ट'नि थिननायखौ मानियाखै बेनो ख्रिस्टारि आं मानियाखैला आंबो दिनै ख्रिस्टारि आरो बे ख्रिस्टारिफ्रा माबोरै बादि साजाय मोनगोन अनज्लायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफोर जों नाय जिसुआ आरो मोनसे बाथ्रा बुंदों mitihwnanwisw 32 बेयाव नाय आं अब्राहामनि इसोर इसहाकनि इसोर जाकबनि इसोर आं गोथांफोरनि इसोर आं गोथैफोरनि इसोर नङा माबादि राव बिलाय आं गोथैफोरनि इसोर नङा आं गोथांफोरनिसो अब्ला जों दा साननानै नायदों ने आं जे दिनै गोथां होनना बुंदों
Jisua gwtang होननानै बुंदों नाथाय जिसुनियाव मा दंमोन जे जोंहा बियो gwtang होननानै बुंजादों जों बेखौ बिजिरना नाय मानोना आफाया बाथ्राखौ बिनायाव दोनबाय आमेन हालेलुया आमेन